बरिया जाबाय दे साबसिन खोनागोनसै नामाथाय फार्स्टनिफ्रायनो बेखौ रानथ' आरोखि फार्स्टनिफ्रायनो दामखादो दे रेडि नांला नामा बेजों एसे प्रब्लेम जागोन औ लाखिन आवगोलाव एसे बोरैबा जादों Silver sublini rongzanifer एखे मेलोडिया एखे जागोन नाय दे ओरैनो नाय बै जाबनो नाङा बेखौ जायखिया माबाबाबो मोनसेल' वेस्ट थांबाय माबाया बे फैनांगौ थालनि थाखायनो फैदों बे मिउजिकआ दे ज' हाया ज' जानाय नङालै थाला बिराद प्रब्लेम खालायदों दामनो एसे खस्थ' मोनदोंलै दाद्राल'आव नों दाद्रानिफ्राय खेबसे खेबथाव फैदों नङा फैनायाथ' जेबो नङामोन बुस्थुआ जाहैबाय आंहा टाइमिंआव बिराद थाबथा थुबथा जादों बैजों मिलायनो खेमथा सोब्रबना होनो हागोन नामा बाव ओरैनो दा एसे बेनाव माबा मालानो गैयालै नङाबा बुस्थुआ एसे प्रब्लेम जागोन मिलायहैयाबा मिलायहैगोन सियर आंथ' दाद्रा स्टाइलनियावसो दामलांबाय दा जायो टाइम दल किल' सोलायनांगौ खेमथाबाबो एसे जायो दाद्रा खेमथा सिमिलार गोग्लैखायो 3 4 6 8 दामलाय दे 1 2 दाद्रा आरो खेमथायाथ' एक्सुवेलि माबाखा बिदा फंबायखाथार दामफिनलाय माबायदि खोनादों एसे ओरै लांबावनांगोन ना See
silver sublimi रंजानिफोर थालखौनो अफ खालायथारनानै आं दामनो नामा गान मेट्रनमजों ना औ बे थालाखौ बिराद दिगदार खालायदों जाखाबायबो नामाब्रा जानाय खोनादों ना बैहाय नोंसोर एसे फास्ट दामनो ना फास्ट दामफ्रांगोन ना फास्टआव जाबाय जेबो नङा नों मा खालामो बैखौ होलाय बे फैयैनि आवगोलाव बे फैयैनि थालफोरखौ नायनाय बेखौ silver